दिनै 31 अक्ट'बर माहारियारि खौसेथि सान। माहारियारि खौसेथि सानजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्ला केराटे डु एस'सिएशननि बानजायनायाव बेंटल कलेज इउनिट एसएससि, बेंटल हायार सेकेन्डारि स्कुल जुथायै रान फर इउनिटि हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो चिरां जिल्ला केराटे डु एस'सिएशननि गाहाय नेहाथारि मनीश्वर केरकाटारिया बाहागो लाफैनानै खौसेथिखौ जों लाखिनांगौ आरो जिल्ला बेंगिरिनि बिथोन बायदियै बे हाबाफारिखौ बानजायदों होननानै फोरमायदों। इउनिटि बा खौसेथिनि थाखाय जोङो जोंनि जि फरायसा गथ'फोर बिथां साफ्रोमनोबो हादोरनि जि रान फर इउनिटि बे खौरांखौहाय साफ्रोमबो गथ'फोरनोहाय बिलाइनायजों लोगोसे आरो बिथांमोननि गेजेरजोंनो गथै जोंनि ओनसोलाव बिमा बिफा बा जोंनि ओनसोलाव थांनानै थानाय जेसेबां सुबुं बिथांफोर दङ बिथांमोनावहाय जाहाथे बे बार्ताया गोसारो बेनि थाखाय बे प्रग्रामखौहाय दिनैहाय बेंटल ओनसोलनिनो जांख्रिखां फोथाराव गेलेग्रा फोथारावहाय बे प्रग्रामखौहाय दाफुंनाय जाबाय आरो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौबो हामबाय होनदों। बोसोरे खालामनाय जायो, माब्लाबाबो दोनथ'नाय जायाखै स्कुलफ्राव कलेजफ्राव, नाथाय दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि डिसि सारनि बिथोनाव आरो आइएस सारनि बिथोनावहाय जोङो स्कुलाव खालामालासेनो जयै बेंटल कलेज, बेंटल सिनियर सेकेन्डारि स्कुल, बेंटल हायार सेकेन्डारि स्कुल आरो जोंनि बेंटल बिसिडिसिनि एरियायाव गोग्लैनाय गासै मानगोनां सोद्रोमा बिथांमोनखौ लोगो लाफानानै खौसेथियैनो रान फर इउनिटि प्रग्रामखौ जोङो दिनै जाफुंहोबाय एबा खालामबाय। बेखौनो बुंनानै आं I dedicate myself to preserve the unity, integrity, and security of the nation, and also strive hard to spread this pledge in the spirit of unification of my country. This was made. खौहाय जोङो बजाय लाखिनो हायो बेखौनो बुंनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय।